बे समाव कोरोना भाइरासनि सायाव मोनसे गेदेरथार आपडेट। एशियानि गोबां हादरफोराव कोरोना भाइरासनि गोदान केसफोरा फिन खेबसेबाव बांगासिनो दं। बबेखानि भारतनि थासारिया खम जाबाय होनना खौरां मोननाय जादों। सावस्रि मन्थ्रि बिफाना फोरमायदों दि सिंगापुराव 27 एप्रिलनिफ्राय थांनाय 3 मेआव सप्तायाव 14,200 गोदान केस मोननाय जादों। बेनि गेजेराव सिगांनि सप्तायाव 11,100 केस दंमोन। बेनि गेजेराव थाइलेन्ड आरो हंकंनि अनगायैबो थांनाय माखासे दानफोराव चीनआव कोविड-19 केसफोराबो बांदों। सावस्रि रोंग'साफोरा कोरोना बेरामनि गोख्रै बांनायखौ ओमिक्रन भेरिएन्टनि लेङाइ रोखोम JN.1 नि थाखाय मुंख'दों। भारत सरकारनि सावस्रि आरो नखर अनसाय मन्थ्रि बिफाननि डेशबर्डनि बायदिब्ला भारतआव आथिखालाव कोरोना भाइरासनि सा 257 एक्टिभ केस दं आरो बेनि गेजेराव 53 केसफोरा मुम्बाइआव दं होनना फोरमायदों। बे समाव कोरोना भाइरासनि सायाव मोनसे गेदेरथार आपडेट। एशियानि गोबां हादरफोराव कोरोना भाइरासनि गोदान केसफोरा फिन खेबसेबाव बांगासिनो दं। बबेखानि भारतनि थासारिया खम जाबाय होनना खौरां मोननाय जादों। सावस्रि मन्थ्रि बिफाना फोरमायदों दि सिंगापुराव 27 एप्रिलनिफ्राय थांनाय 3 मेआव सप्तायाव 14,200 गोदान केस मोननाय जादों। बेनि गेजेराव सिगांनि सप्तायाव 11,100 केस दंमोन। बेनि गेजेराव थाइलेन्ड आरो हंकंनि अनगायैबो थांनाय माखासे दानफोराव चीनआव कोविड-19 केसफोराबो बांदों। सावस्रि रोंग'साफोरा कोरोना बेरामनि गोख्रै बांनायखौ ओमिक्रन भेरिएन्टनि लेङाइ रोखोम JN.1 नि थाखाय मुंख'दों। भारत सरकारनि सावस्रि आरो नखर अनसाय मन्थ्रि बिफाननि डेशबर्डनि बायदिब्ला भारतआव आथिखालाव कोरोना भाइरासनि सा 257 एक्टिभ केस दं आरो बेनि गेजेराव 53 केसफोरा मुम्बाइआव दं होनना फोरमायदों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।